Hello everyone, माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। दिनै मानि सायाव सावरायनो नागिरदों नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मोनथिखाबाय जानांगौ। जोंनि गेजेराव गोबां दाङाबाजि जालांबाय नङा होमबा इउटिउबारफोरनि गेजेराव। बे मानि थाखाय जाखो नोंथांमोना गासिबो मोनथिखाबाय। नाथाय बेनि बेलायाव आं जोबथा फंनैसो बाथ्राखौ बुंनानै आंबो फोजोबनो सानबाय कन्ट्रोभार्सिखौ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो बुजिगोन। गिबियाव प्रकाश नार्जारिया जिबायदि बाथ्रा बुंबोदोंमोन एबा बुंदोंमोन बे बाथ्रानि थाखाय गिबियावनो आंनि गोरोन्थि जाबाय, आं बुंफ्लांबाय। बे बाथ्रा बुंनायनि थाखाय आंखौ निमाहा होदो रायजोफोर होननानै जुदि निमाहा बियोमोनब्ला एबा गावनि गोरोन्थिखौ स्वीकार जायोमोनब्ला बै समावनो कन्ट्रोभार्सिया जोबबायमोन। कन्ट्रोभार्सिया मा? बेबा बे फिननाय होलायबाय थाबाय, बेबा बे देरहानो लुबैबाय, ओरैजाय एनिथिं एमजे, ओरैजाय मा होनो जेम्स साराबो, ओरैजाय प्रकाशाबो, बेबो जेना बेबो गावनि गोरोन्थि नङा, बेबो गावनि गोरोन्थि नङा, नोंनिसो गोरोन्थि, बेबो बुङो नोंनिसो गोरोन्थि। दा बे बेलायावनो कन्ट्रोभार्सिया फैयै दासिम जोबनो रोङाखै। बेखौनो बुंदों आं कन्ट्रोभार्सिखौ बन्द खालामनांगौ होननानै। गोबांनो गाज्रि मोनदों, गोबांनो प्रकाशनि साबस्क्राइबारफोरा आंखौ गाज्रि मोननो हागौ, मानो बेफोरबायदि भिडिअ लाबाय थादों, आरो आंनि साबस्क्राइबारफोराबो आंखौ गाज्रि मोननो हागौ जे बे कन्ट्रोभार्सिनि भिडिअफोरखौ मानो लाबोबाय दङ, मानो क्लिप लगायबाय दङ होननानै। नाय, जों जास्ट क्लेरिफाइसो खालामना होदों, माने नै बेखौ माबोरै जोङो दबथायनो हागोन एबा माबोरै जागोन। दा जोङो सोरनिबा गोरोन्थिखौ बुंदों, हयथ जेनेबा प्रकाशखौ जों गाज्रि मोनना बुङाखै, जों बुंदों जे प्रकाश नों बेफोरबायदि बाथ्राखौ बुंबाय, बेफोरबायदि बुंनामोन नोङो, बेफोरबायदि बुंनायनि थाखाय नों निमाहा बिनांगौ, नों मानो गावनि गोरोन्थिखौ स्वीकार जाया होननानै जों गोबां बारे भिडिअ बानायबाय दङ। दा बे स्वीकार जायाव दिनैसिम आं मा बुंनो, सोरबाया गाज्रि मोनलायगोन दा। प्रकाश नार्जारिया दासान्दि ओरैबायदि बाथ्राबो बुंबाय दङ, माखौ लानानै दिनै बियो गोग्गायो एबा दुगायो। दिनै बिथ सिद्दा आं बुंनो हायो, बयबो मोनथिखाबाय जे बियो इउपिपिएल हानजानि सापर्टार एबा वान साइड जाबाय होननानै बयबो मोनथिखाबाय नङा होमबा। वान साइड जादों थिगानो, किन्तु पाब्लिकनि मा होनो खामानि मावनो फैनाय मानसिया एबा पाब्लिक वार्कारा बेफोरबायदि बबेबा मोनसे राजखान्थि हान्जाजों सिद्दा माने थोंजोङै सोमोन्दो थानानै वान साइड जानानै माब्लाबा खामानि मावनाङा होनना आं बारे बुंबाय थादों। आरो प्रकाश नार्जारिया एबसुखौ गेजेराव लाबोनो नागिरगासिनो दङ। बेयो नोंनि पार्सनेल मेटार, बे नोंनि पार्सनेल खोथा। दिनै कन्ट्रोभार्सिया सोरबा आफादजों एबा आफादनि मुं लानानै बेयाव दावराव दावसि जायाखै, नों आफादखौ गेजेराव लाबोनो नाङा। नों सोरबायदि राजखान्थिजों सिद्दा वान साइड जानाय मानसिफ्रानो दिनै एबसुखौ लानानै बाथ्रा बुंनानै दिनै एबसुखौ गोबां बर' रायजो राजाफ्रा बखिदों, गोबां मानसिफ्रा दुखु मोनो, गाज्रि मोनो। राजखान्थिजों थोंजों माने आगान होबाय एबा मोनसे राजखान्थिजोंल लोगो जानानै एबा वान साइड जानानै खामानि मावग्रा जाबाय होननानै एबसुखौ गोबाङानो बुङो। नोंसोर बायदिनि थाखायनो दिनै प्रकाश मोननि बायदिनि थाखायनो दिनै बेफोरबायदि जादों। प्रकाश मोन बायदिया दिनै वान साइड जानानै बाथ्रा बुङो, वान साइड जानानै खामानि मावनो नागिरदों। बे ससियेल वर्कारा बेफोरबायदि जाबा जागोन ना? दिनै मा नोंसोर बायदिनि साननायब्ला माने जाय नों माने सापर्ट होयो, जाय राजखान्थिखौ, जाय राजखान्थिगिरिया नोंनो मदद होदों बेनिल मावगोन, आरो बे हान्जाखौ जाय मदद होयो, जाय बे हान्जानि मानसि बेखौल नों मदद होगोन बांसिनै। बेखौ नुदों, फोरमान होबाय नों गावनो। दिनैनि दिनाव नों मा पस्ट होबाय दङ, बिपिएफ बनसु बिसु बायदिसिना बाथ्रा बुंबाय थादों नोङो। गासिबो बर', नोङो जुदि ससियेल वर्कार बा गासैनिबो खामानिखौ मावनो नाजानांगोन। दिनै नोङो सोरखौबा राजखान्थिगिरिजों लोगो जानानै बे राजखान्थिनि बे आंनि राजखान्थि मोजां मोनग्रानि पार्टिनि नङा, बेखौ नों बासि खामानि मावबा जानाय नङा। बेखौ जोङो ससियेल वर्कार होननाय जानाय नङा। बिदिबा बेफोरबायदिबा ससियेल वर्कारनि बिमुं मोननाय नङा, एबा बे ससियेल वर्कारनि कुनु माने माबायानो थानाय नङा बेयाव। मा होनो बेखौ, अर्थआनो थानाय नङा। गावखौ ससियेल वर्कार एबसुखौ नोङो गेजेराव लाबोनो हाया। प्रकाश नार्जारि एबसु बायदि आफादा नोंसोर बायदि थाखाय दिनै बरना मोननो नागिरगासिनो दङ, आरो बरनाबो मोनदों। ओंखायनो एबसुखौ गेजेराव लाबोनो नाङा। नों कन्ट्रोभार्सिखौ स्टप खालामदो। नोङो देरहानो जिमाननो नाजाबाय थागोन, नों गावनि दायखौ एबा गावनि बुंफ्लांनाय रावफोरनि थाखाय जिमाननो सिखार जाया अब्लासिम कन्ट्रोभार्सिया
थांबाय थागोन आरो नोंनि मोजां मोननाय नोंनि सापर्टारफ्रा गावस्रालांबाय थागोन दिनैनि दिनाव नोंखौ सोरबा BPF नियानो जा सोरबा कंग्रेसनियानो जा नोंखौ मोजां मोनोमोन नाथाय नों दिनै राजखान्थिनि जानानै बाथ्रा बुङो राजखान्थिखौ लानानै बाथ्रा बुङो बिनि थाखाय गोबां कमेन्टफोरखौ नायोब्ला नोंखौ हमनो हायो जे गोबां गाज्रि मोनबाय नोङो BTR एबा BTC आव थानानै मा खामानि एबा मा थांखि लादों मा थांखि लानानै मा खामानि मावदों दिनै राजखान्थिगिरिजों लोगो जानाय एबा वान साइड जानायनि थांखिया मा नोंनि खामानिया मा नों एसे साननानै नाय प्रकाश ब्र नों एसे साननानै नायदो नोङो सान जे BTR आव सनितपुर आरो बिश्वनाथआ माला हाबगोन नोङो जुदि एसेबां राजखान्थिगिरिजों गोथौ सोमोन्दो गोनां एबा खाथि सोमोन्दो गोनां जाबायब्ला नों जुदि आगसि आखाइ आगदा आखाइ जाबायब्ला अब्ला नों धरनासो होनांगौ नोङो एप्लिकेशन एबा नोङो राजखान्थिगिरिया जेनेबा सोरखाराव दङ जाय राजखान्थि हान्जाया सोरखार दं बेखौ नोङो नारसिननांगौसो जे सनितपुर जेनेबा सनितपुर बिश्वनाथआ BTR आव माब्ला हाबगोन एबा जोंनि जिल्लाया माब्ला हाबगोन सार होननानै बेफोरबायदि सोंथि दैखांनांगौ नोङो आरो धरनासो होनांगौ हायोबा नोंनि साबसाफोरखौ लानानै नोङो जुदि बेफोरबायदि BPF UPPL नि बाथ्रा बुंनानै जुदि सोरखौबा नेग्लेक्ट खालामनानै आं ससियेल वर्कार होननानै बुङोब्लाथ' जानाय नङा एबसुखौ सोरो अनसाया जोंबो अनसायो आरो एबसु होननानै सोरबाल' एबसु नों एबसु बै एबसु नङा होननानै इस्टाम बुनाय मायावबा सिल बुनाय गैया बयबो एबसु अल बड' स्टुडेन्ट इउनियन जायखौ बुंदों नाथाय नोंसोरबायदि राजखान्थि वान साइड जानाय मानसिफोरा दिनै एबसुखौ माबा मोनसे बुंब्ला बिराद दाय जायो मानो दाय जायो बै बाथ्राया नंगौना नङा बेखौबो साननांगोन दिनै आरो मानो थाखाय बुंजादों मानो थाखाय एबसुआ दानि दिनाव माने आथिखालाव एबसुआ मानो बखिजाबाय थादों बेखौबो जों साननांगोन बयबो एबसुआ एखे नंजोबा प्रकाश सोरबा बबेबा मोनसे मा होनो जिल्लानि सोरबा सासे दैदेनगिरिया वान साइड जानो हागौ नाथाय गासिबो आफादानो नंजोबा बेखौ जों साननो नांगोन जों बुजिनांगोन मिन्थिनांगोन सोरबा BPF नियानो जा सोरबा UPPL नियानो जा नोङो सोरखौबा बासि बासि बाथ्रा बुंबाय थानांला नों सानदों नामा मा नोंनि एगेन्स्टआ एबा नोंखौ ट्रल खालामग्राफोरा प्रकाश ब्र नोंखौ बे मेम्बार्सफोरा मा BPF नि गोजा नामा UPPL निबो दं नोंनियाव जायफोर कमेन्ट होदों बैसोरो UPPL नि सापर्टारबो दङ बेयाव नोंखौ जाय ट्रल खालामदों नोंखौ जाय गाज्रि मोनदों नोंखौ जाय बादा होदों नोंखौ जाय रागा जोंदों बैसोरो अनलि BPF नङा अनलि कंग्रेस हयथ' नोंनि जाय राजखान्थि मदद होनाय एबा नों जाय राजखान्थिखौ मोजां मोनो नों जाय राजखान्थिनि बेनि आलदा बेनिल' गैजोबा नोंनि मोजां मोननाय हमना ला नों UPPL नि नालाय UPPL नि सापर्टारफोराबो दिनै नोंखौ दुखु मोनदों एबा रागा जोंदों जों नोंखौ गोबां मानियो प्रकाश ब्र नोङो इसिबां बर' हारिनि गेजेराव खामानि मावबाय सोरबा दुखियाफोरनो मदद अनसुंथाइ बिनानै नों अनसुंथाइ होबाय सोरबा बेमारिखौ नों अनसुंथाइजों फाहामबाय सोरबा दुखिया एबा निखावरि सुबुंखौ सोरबा गोरिब सुबुंखौ नों रां मदद होनानै जाग्रा लोंग्रा होनानै गोबां मदद खालामबोबाय नाथाय दिनैनि बेलायाव नों मानो बेफोरबायदि जालांखो एसे साननानै नायदो नोंनि गिबि सिगांनि कन्टेन्टफोरा मामोन दानि कन्टेन्टफोरा मा आं नोंखौ गले गले खावलायदों नोङो जुदि UPPL हान्जानि मदद मोनदोंब्ला रां रुफा मोनदोंब्ला माने नोंखौ मदद होदोंब्ला प्रकाश ब्र नोङो जुदि UPPL हान्जाखौ सापर्ट होयो जास्ट मानि थाखाय सापर्ट होदों माने बियो नोंनो मदद होदों माने अनसुंथाइ हरदों नङा होमबा दा बे नङा जे बे UPPL हान्जाया हमना ला UPPL नि जुदा गुबुन जिखुनु राजखान्थि हान्जाया नोंखौ जुदि मदद होदोंब्ला नोंनो मदद हरदोंब्ला रां रुफा होदोंब्ला नोङो बे राजखान्थिनि जानानै बाथ्रा बुंनांगौ राजखान्थिनि माने जानानै बबेबा मोनसे राजखान्थिखौ बखिनांगौ बे नङा प्रकाश ब्र
दिनैनि दिनाव जाय सरकाराव दङ नों बेखौ मदद होदों बेखौ नों मोजां मोनो बिब्दि बुंनानै नों बेखौल' मोजां बुंनानै बै गुबुन राजखान्थिखौ गाज्रि दि हेनथेन बुंबाय थाबा जानाय नङा अब्ला नोंखौ सैसो खालामगोन सासे राजखान्थिगिरियासो बेफोरबायदि नोंथ' राजखान्थिगिरि नङा आरो नोंथ' राजखान्थिगिरिबो बुंना लायाखैना नों सासे ससियेल वर्कार होननानै गावनो बुंना लाबाय अब्ला नोंखौ जों बुंदों जास्ट नोंखौ जोङो रिक्वेस्ट खालामदों बबे मोनसे राजखान्थिनि रां रुफा मोनदोंब्लाबो नों बे राजखान्थिनि जानानै माब्लाबाबो वान साइड जानो नाङा नोंखौ आं गुरै खावलायो आसा खालामो नेक्स्टआव नोङो रायजो राजानि जानानै बाथ्रा बुंगोन जि सरकारानो फैया मानो बै सरकारनाव नोङो माने बाथ्रा माने रायजो राजानि रिक्वेस्ट खालामनाय बाथ्राखौ नों बैसोरनिसिम दैथायहरगोन आरो ससियेल मिडियानि गेजेरजों एबा नोंनि जिखिनि लेभेल बे लेभेलाव थानानै नों बै गोजौ लेभेलसिम आरो थांनानै रायजो राजाफोरनि माखौ लाइजामखौ हैगोन होननानै आसा खालामबाय।